हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय गुवाहाटी इउनिभारसिटिया मैया गांसे अफिशियेल नटिफिकेशन दिहुनना होदों मैया माने 21 जुलाइआव दे जेराव बिथांमोना एग्जामनि जितु डिटेल्सफोर होदोंखादों माने सेमिस्टारनि एग्जाम जानो गोनांनि फुल डिटेल्स होदों स' बे भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबखागोन 20 जुलाइआव बिथांमोना मिटिं लादोंमोन मोनसे स' बे मिटिंआवनो जितु डिसिसन बा थिरांथाफोर लादों बेखौनो अफिशियेल नटिफिकेशननि गेजेरजों बिथांमोना बुंना होदों फार्स्टआवनो दङ गेजेरनि जितु सेमिस्टारनि फरायसाफोर गेजेरनि माने इन्टारमिडिएट सेमिस्टार दे सेकेंड सेमिस्टार बा फोर्थ सेमिस्टार बेवहाय आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट मोननैबो बेनि सेमिस्टारनि फरायसाफोरखौ प्रमोशन खालामना होगोन होनना बुंदों प्रमोशना इन्टारनेल एसेसमेन्ट आरो सिगांनि सेमिस्टाराव मोननाय नम्बरनि गेजेरजों जागोन आरोना माने जितु इन्टारनेल एसेसमेन्ट स' बेखौ कलेजफोरासो डिसाइड खालामगोन दायो उनावसो मिथिसिगोन मा टाइपनि जागोन खिन्थु सिगांनि सेमिस्टाराबो बेवहाय एड जाफागोन सिगांनि सेमिस्टाराव मोननाय नम्बराबो नम्बर 2 जितु लास्ट सेमिस्टारनि आनजादा सेप्टेम्बर माने लास्ट सेमिस्टारनि आनजादा जागोन दे बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बेयो सेप्टेम्बरनि सेकेंड उइकआव जागोन होनना बुंदों लास्ट सेमिस्टारनि आनजादा स' माने एग्जामखौ होनो नांथारगोन ना आनजाद जानायनि माने सप्ता 3सो सिगाङावनो बेनि गोदान नटिफिकेशन बिथांमोना दिहुनना होगोन मा टाइपनि जागोन बा माबायदि जागोन बिथांमोना अफिशियेल माने गांसे नटिफिकेशन दिहुनना होबावगोन एग्जाम जानायनि सप्ता 3 सिगाङाव माने लास्ट सेमिस्टारनि एग्जामा जाखासिगोन आरो बेबायदि माने बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नम्बर 3 एरियार जायफोरना एरियार दङ बिथां फरायसाफोरा बेवहाय आन्डार ग्रेजुएट बा पोस्ट ग्रेजुएट मोननैखौ बुंनाय जादों दे कलेजा एरियार थानाय फरायसाफोरनि थाखाय कलेजा 14 आगस्टनि गेजेरावनो इन्टारनेल मार्क माने इउनिभारसिटिनो गथायनो नांगोन होनना बुंदों इन्टारनेल मार्क्सनि गेजेरजों बिथांमोना पास जागोन नम्बर 4 गासैबो आनजादनि थाखाय फर्म फिलआपखौ खालामनो नांथारगोन होनना बुंदों बेवहाय रेगुलारानो जा बा एरियारानो जा माने गासैबो आरोना सेकेंड सेमिस्टारानो जा फोर्थ सेमिस्टारानो जा सिक्स सेमिस्टारानो जा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नोंथांमोननो आं अफिशियेल नटिफिकेशनखौ दिहुनना होगोन दे नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय नम्बर 5 इन्जिनियारिंनि जितु लास्ट सेमिस्टारनि आनजाद बेयो अनलाइन जागोन होनना बुंदों आरो अनलाइना मा टाइपनि जागोन बेनि सायावबो माने गोदान अफिशियेल नटिफिकेशन बिथांमोना दिहुनना होबावगोन होनना बुंदों नम्बर 6 बिएडनि आनजादनि थाखाय मोनसे माने आलादा फोसाव बिलाइ दिहुनना होगोन माने एक्सट्रा नटिफिकेशन दिहुनना होगोन बिथांमोना बेखौ बेवहाय होफायाखै आरोना नम्बर 7 फर्म फिलआपनि थाखाय 20% रां खम खालामना होदों होनना बुंदों जितु फर्म फिलआपनि रांमोन बेयो सिगां साप'ज जुदि 1000 जायोब्ला बेनि 20% माने खम जाबाय आरोना दायो बे कर'नानि थाखायनो बेखौ खालामना होदों होनना बुंदों स' दायो आं नोंथांमोननो डाइरेक्ट अफिशियेल नटिफिकेशनखौ दिहुनना होखानि नोंथांमोननो दिन्थिना होनोसै आं स' नै बे अफिशियेल नटिफिकेशन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फैदों नाम्बार 1 अलरेडि आं बुंना होखाबायनो प्रमोशन खालामना होबाय इन्टारमिडिएट सेमिस्टारनि रेगुलार स्टुडेन्टफोरखौ नम्बर 2 फर अल कर्सेस अफ आन्डार ग्रेजुएट एन्ड पोस्ट ग्रेजुएट फाइनेल सेमिस्टार एग्जामिनेशन विल बी हेल्ड इन माने सेकेंड उइक सेप्टेम्बरनि सेकेंड उइकआव जागोन होनना बुंदों आरो बेनि 3 सप्ता सिगाङावनो बे एग्जाम जानायनि 3 सप्ता सिगाङावनो बिथांमोना एक्सट्रा नटिफिकेशन दिहुनना होगोन बिनि उनाव एरिया थानायफोरा 14 आगस्टनि सिगाङावनो कलेजा माने जितु इन्टारनेल मार्क बेखौ होनो नांगोन फर्म फिलआप माने गासैबो माने मेन्डेटरि होनना बुंदों फर इभेलुएशन एन्ड प्रमोशन इन रिलेसन टु अल रेगुलार एन्ड एरियार एग्जामिनेशन माने गासैबो प्रमोशन खालामजादोंब्लाबो बे फर्म फिलआपखौ खालामनो नांगोन बेनि उनाव बिएड कर्सनि थाखाय बिथांमोना एक्सट्रा नटिफिकेशन दिहुनना होगोन सेपारेट नटिफिकेशन दिहुनना होगोन होनना बुंदों आरो बिनि उनाव नम्बर 7 20% माने खम खालामना होबाय जितु एग्जामिनेशन फर्मनि फिसखौ स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं